Tahu ramen dia soalnya. Dah. Gila, ibu pernah ada. Mau siapa kita nama ni deng. Oh, pernah sih lama pernah. Jangan hablu ya jangan. Jangan hablu kawan. Kalau mau, mana bisa nudu mana ada betul. Hello guys, berat goबावनि उनाव नोंथांमोनखौ दिनै जोंनि ब्लग भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना बिराद मोजाङैनो दङ होननानै गाबदों नै जोंबो मोजाङैनो दङ आरोना बेरायनो थांनो नागिरदों नै दिनै नानि नानै एन्टेना मोननै खालायखाबाय एन्टेना नै मामिना हरदों हाय होनदों खानाय खाना होनाय गाबदों सेन्देलबो गानानो नोगोदखा देलायनो बायो देलाय होथाबबासो देलाय होजायो आरोना टावार मोननै खाना होखाबाय नै खानायालाय टावारा मोननै जाखाबाय दा थाब बारा गोजानावबो थाङा जोंना खालि बेनोसै लालबागानोसै बिमाना दाबो जाबावा नै बेना नानिया टावारा थिट मोनसे गोरलै फुनोसो नागिरदों जाथारा बेजों अबसे नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादोल' आरोना जों बेरायहैनोसैलाय नायलांबाय थादो जों देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो देलायग्रोनि एसे आंनाथ' जेरै मेरै जालाबायो हौवाफोरना हिनजावफोरनासो आधा घन्टा गाहाम लायो आरो देलायनायावनो दाबो जायाखै थ' नायलांबाय था लोगोफोर फैबाय नै लिफ्टआव दानिया खांख्राइ मोनसे थेबबाय थिंनो मोनसेल' नै सेन्टारखौ लिलि गाननाय गैला बेखौ बख'ना आरो जाबाय बे दाना बख'नासो लादों नै खानायानो बख'बायसो बे मा जाखो खानायखौनो अट' खालामो मानसि दा नै जोंना अट'आ सफैबाय अट' गाखोबाय जोङो ने नानि बेरायहैनोसै खानायखौ बख'नानै लाबायमोन आरो खाना फिसिनाव जोङो बेरायनो मोनबा मिनिलायथारो नुबायना एकदम बिराद खुसि नानि बिराद खुसि जायो आरो बेरायनो मोनबा गासिनो जोङो नै नायनो बाय नुदोलाय दे बाय बिराद मोजां मोनो बे बिदि बेरायनो बेखौ देया नायलांबाय था लोगोफोर 56 ससेल' जायो आरो नै जोंनि खाथियावनो बेना जोंनि जयानगरा जाबाय आरो जों जयानगराव थायो नालाय जयानगरनि लामानि साउथ एन्ड सार्कोल सिगनाल मोनबाय बाव साउथ एन्ड सार्कोलनि एसे थांबावबानो लालबाग मोनबाय आरोना खाथियावनो थाबायनानै सफैयोमोन आरोना थेवब्लाबो नानि दङना एसे गिलिर जायो अजन मानसियाबो बेनिखायनो जोङो गारिखौनो बुक खालामनानै गाखोदों आरो ससेयाव ससे साउथ एन्ड सार्कोलनि मेट्र' स्टेशन मेट्र' स्टेशना ससे थांबावबानो बेयाव लालबागनि मेट्र' स्टेशन मोनसिगोन आरो मोनफैबाय आरो नै बे सिगनाल आरो बे सिगनालाव दङ जोङो सिगनाल बारनानै बै जों लालबागनि बे गारि थांजोबागौ मानि जोंजों थांनो हाला सिगनाला नै दासो जादों बै गेटआव नै बेयावनो दङ नेदों दा लामा नेदों थ' बारनोसै लामा बारनोसै दा बारबाय लामाजों जोंहा सफैनानै फिफा फिसा टिकेट लायनो नागिरदों आरो माने लाखांबाय नै हाबबाय आरो जोङो नै दा टिकेटआ बेसे लायो नानै दै बाज्रुमनाय नुहुरनायनि नानिया बिराद दैयावसो ना हरनो देलाय मा
नायनाया मेगना जिब्ला लायदों नै दै बाज्रुमनायाव थांनो बिराद खुसि जादों आरोना खाबायदो दे खाबायदो दैया नावला नै बेसेबां साफा खानायखौनो खाजाया बिराद नाहरबायलै आंना फिसाया आयु रे दै मोनबा गेलेसिगौ गेलेनो लुगैयो थ' दानिया सिगांजों आवगायलांनोसैलाय दा बेलासि टाइमाव हगारो आरोना बे दै बाज्रुमनाय मानायफोरखौ बेलासि टाइमाव हगारो ओमफ्राय माबा समाव बन्द' खालामो आरो दा बे टाइमाव हगारना दोनगासिनो दं बिराद साफा नुयो फोसाबजोब्बाय जायगाफोरखौ एसे सानावनो फैखाबाय आरो जों दिनैहाय गेलेहोनोहाय नानिखौ सैमायाबो जुब्रान थादों फोसाबबाय ने साफा नुबाय हाय होनदो दे हाय होनदो दे दे थाबायदो दे नैबाव लालबाग लेक दं लेकआ नैबे नै ओरैयावबो दै हगारजोबदों आरो दिनै जों दा बेयाव थांग्रोआ ओरैजों थांग्रोगोन आरो ओरैजों थांग्रोनानै डाइरेक्ट हाबलांगोन सिगां ओरै थांग्रोनोसै थांसै ओरैहाय ओरैनोथ' ओरैहाय सिगां ओरैनो थांग्रोनानैसो ओमफ्राय बे दैयाव हाबलांगोन आरो थाइगिर बिफां दं बिराद समायना नुयो नै बेजोंनो हाबग्रोबाय आरो जोङो सिगां बेजोंनो हाबग्रोखाबाय दैया नै बैयावबो हगारदों नैबावबो हगारगासिनो आरोना नै जिखुनु जों बेयावनो दैखौनो सिगां नायनानै फैग्रोबाय आरो साफानो नियाबो बिदि बेरायनो मोनबा बिराद नायथिंला नायथिंथारो एकदमनो जि मोजां नुहुरदों आरो हनै दै माबानायखौ बेखौनो नाहरगासिनो बियो बिमाया हनै खिबु उनावसो बे सान्दुंआबो नायनो हाया ने माने सान्दुं गोसाथार गोथारनो दाउसो नुलायबाय हनै बेना दाउ नुलायबाय बे दाउजोंनो गेलेदों नोङो बेजों दाउजों मेरला दाउ दङ सान्दुं गोसाथार बाब्रे नाहरनो हाया ओरैनो केमेरानि खाथियाव नायनो हाया मेगनफ्रानो बोरैबा मेख्रेब मोनगुलायो माने न' सिङाव थाबाय थानायनि ना जोंना मेगना न' सिङाव थानानै सान्दुं गोसायाव फैनानै बोरैबा मोनफैदों गग' थाबायनोसै नोंना नोङो थाबायनोसै दे थाबायदो दे गग' होसोदो दे गग' थ' फै दा थाबायहोबाय नै फिसा फिसा थाबायबोगासिनो फैदो सेन्देला गबायनो सेन्देला लंपेन्टआ बोख्लायना हनै जुथाखौसो बायना होनांसिगोन बेनो ओइलायाव थांबाय फैदो बिराद समायना नुयोलै दै बाज्रुमनायखौ बाब्रे नाहरलाय बोरै लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टफोराव खालामलाबायना खिथाहरदों बिराद समायना नुयो आरो बे जायगाखौ बेनि सायावनो आरो बिदि दंफां सायख्लुम लामानि बिराद बरिया दाउआनो इमान बिराद बरिया बाज्रुमनाय मानायफ्रा बार गुसु बिराद मोजां बारदोंलै
गार्डेननि दैफोरखौ नाहरनोबा बै बिल्डिं थिखिनि गोजौआवसो गाखोनो मोनहैनांगौ नै बेयाव गाखोना नाहरबा खम बरिया नुगोन बे जायगाफोरखौ साफानो नै खम बरियानो एफा मोजां नुगोन ना बे गोजौनिफ्राय खेबफैयोबा सेरजों लामा हनै मान्दा फिसा खालामबायलै सालानो माबे मामे बहा अ थांखो अबाव थांखो थोद होनलाय थांबा नै खालामबाय मान्दा फिसा नुदोंमोन आरो बेखौ होहरलायसै थोद जालायो देला थाबाय गबाय गारहरबायसो दाना मासेयाबो खुदो दे मामे खुदो दे मासेयाबो फिसा उन्दैखौबो नै लावथि लाना बुनोसो होसोबाय दाना सेन्देल बायना होनो रोङैनि सेन्देला जायासै फारसेल' गेब जाबाय दा ओरैनि बे दैखौ बारबोनानै दैथिंजायनिखौ बारबोनानै ओरै फैबाय आरो नै सेन्देल गना होनाय सेन्देल माबानायनि लावथि फिसा लानानै बुनो होसोलायो जों ओरै फैबाय आरो दा ओरै न' दङमोन हरै नै न'जों जों थाङालासिनो ओरै गिदिंलांग्रोनोसै आरो गिदिंनानै बै अन्थाइ गिदिर दं नालाय अन्थाइ गिदिरनिफ्राय फैगोन आरो जोङो दा सेन्देला फाहामग्रोबाय नै नानिया फैदा मा खाम माबा दाउसो होलाबायखो खाम मामा लायो फैदो नै थांसै जा फैदो आयौ दा फैयै नै बे मेन जायगायाव सफैलायबाय जोङो हरै जों मिटिं जाग्रा हल दङ नै मिटिं हल जायगा सफैबाय आरो नानि मा फुलि जावैलायखो बिसोरो नै बिबारनि फुलि जि मोजां फुलि जावैनानै दोनदों नै ओमफ्राय नैबाव नै मेप दङ आरो ना नै बबे जायगायाव मा दं बाव खिन्थानाय दङ बाव फैनाय जोंना थालागासिनो जोंना बावनो नै बेना नै माबा गोजौ गाखोलाबायनो हाबलाबायनोसो नागिरो आरो नानिना एकदम नानि दुमोनो नालाय खर'खौ माबायदि सोहरखो हाबलांथारबा मा जानांगौ जाखो खर' आया बिदि जायो सिङावसो हाबलांनो नागिरो बेना बिराद दुस्थ' ओरै जेबो गैखाया जों ओरै थांला दा बेनिफ्रायनो ओरै थांनोसैलाय बे साइडजों थांनोसै जोङो बेनिफ्राय ओरै अन्थाइ गिदिर दङ बे अन्थाइ गिदिराव दसे फैनो बाबाय बेनिफ्रायनो फैदो बाव थाङा फै साक्ति हाउस ना मा होनो बेयाव हाबफेराखैमोन हाबनायनि हाबफेरनायाखैमोन आरो ना मा जावैना दोननाय दं खोमा दिनैसो हाबजेनदों नै मा साइसनि फुल बेलाय दाउला खिंगुर ना मा फुल होनो बेनो गोजा खोमा नै बेयो टिउलिप बानायना दोनदों आरो बिराद बरियानो ओरै साइडजोंबो नै ओरैबो माबाफोर खालामबावगोन खोमा खालामथ'वाखै दा बे सिङाव हाबहैनोसै आरो जोङो मा खालामना दोननाय दं मिन्थिया हरै साइडफोरजों बे साइडफोर हाबनो मोनबा बिराद मोजां नै मा फुलानो बेखौलाय बाब I like this one more than the even this is also cactus. बैयाव दङ नै माबा मा थफ्ला थफ्लि दङ नै बे सिङाव बै हान्दिलरखौ नुवाखै नोङो थफ्ला बबे बेरेसो बे बेरे नङाना गोजौआवथ' गोजौ बेरे लादोंब्रा गोजौआव बेरे लानानैबो दङ नै गोजौआव नै ओमफ्राय बैफ्राव मा थफ्ला थफ्लि ओरैनो केकटास ओंखारलाजोबनाय दङ आरो गोदान बानायनाय खोमा सिङाव हनै मा दङ बेफोरलाय हाबलांथारनो मोना आरोना माबा बेरे हान्दिलरनो माबा माबि बानायनानै दोननाय दङ सिङाव हाबनो मोनैनि जोङो दा फैफिनबाय आरो बायहेरायावनो नै बायहेरायाव ओंखारबोफिनबाय जोङो बेयाव इंलेन्डनि मानसिफोर दंफैयोमोन खोमा सैमा जि जगनखौनो लेंहरनानै सैमाफोरजों गेलेनो नागिरलागासिनो मानसिफ्रा जा जगन ओमफ्राय सैमायाबो जोंनिथिंजायनि बे इण्डियानि सैमाबाथाय जगन होनथार गावसिना मोजांखौ फिसियो जोंना एकदम गग्र' खौनो लेंहरलागासिनोमोन फैया ओमफ्राय खाथियावबो बिदिनो नै
ओमफ्राय नै बाव मोसानो फोरोंलायगासिनो नै फरेनारफोर दङ जोंनि लकेल माबा मोसानाय फोरोंदों आरो नै इण्डियाननि मोसानाय मोसागासिनो गोबाङानो मोसानो फोरोंदों नुनानै जा खुसि नै नानियाबो एकदम जेव जेव नुबायना बिराद खुसि बिराद खुसि आरो नानियाबो मोसानाय नुनानै मालाय मोसादों जा खुसिथार मोसादों मालाय बिरादनो नै सासे गोरलैनो गेलेदो हनै थांदो इलाय गेलेदो इलाय आगैजों गेलेदो बिलांनो आरो नोंखौ नाहरदोंमोन नै फैनानै बाहाय सरसमानो माबा माबि नायफैबाय आरो थफसि मामिनि खोमायाव होग्रा माग्रा दङ नै थफसिफोर सेलफि स्टिक लानो नागिरदों दा नै मिक्स फ्रुट जाफैबाय आरो नै नामा जिरायना मेंबाय नालाय थाबाय मेंनानै दा जिरायबाय आरो जिरायना मेंबायसो होनदों आंना बुंफ्लांदों थाबायना मेंनानै दा बेखौनो ज'नो साथामजों मोजां ना नाने गोथाव जागासिनो आरो नानियाबो बिरादनो गोसो होना जाथारदों गोथाव दा इलाय इस मा जादों नोङो गावसो लाबावनोसैनो नै केमेराखौनो गावसो हमबावबाय मामा दावराव खोनायो बेरायनो मोनबा बे बिराद दावराव जायो बा होनगासिनो मालाय ना बिराद बेरायबोबाय आरो जोङो नै बेरायना फैबाय बिरादनो माबा जादोंमोन आरो बे जानायनि लावथिखौनो लानानै बा जागासिनो बेहा खुदै गारनो गोलोंलाय डेन्जारसो ओरैबो बेरायगासिनो दा जों थांगोन नैबे न'आव नै नुहुरदोंना न'खौ बे न'आव थांगोन आरो दै बारनाय सेराव जों थाबायगासिनो आरो नानिजों आंजों मा ओरैबो दं नै बिरादनो न'खौनो साफा आरो सान हाबथारनोसै मानसिफ्रा जमा जानानै दं आरो नै दाबो बे बेलासि टाइमाव नै बे साना जोंना दुस्थुआ ओमफ्राय नै दुस्थु खालामगासिनो नै जोंना दुस्थुआ नोंनालाय खुसिथार आरो बे बेरायनो बिराद खुसि बाबा बोरै मामियालाय मामिया बोरै बाबाय फैदो बिमाखौ गाबज्रिगासिनो बिमाया बबाव थांखो आया बबाव थांखो ने फैदो बिमाखौ लिंहरदों आरो ना बिमा आन्दायदों नोंहा बिमाया आरो आंनि न'आवनो दङ बैलाय आंनि बिमा हनै माबा माबि खेबखोमायगासिनो फिसाजोआ नागिरगासिनो बिमाखौ बिबार खेबखोमालायगासिनो हनै बिहा मालायनि साजायनाय मानायखौ दावरायनो मानो खालामना दोनदों हनै आरे आखायानो थिखोनो हाला नानिखौबो नोगोर गिलिर नानि अजनथार नोङो नों अजनथार बिरादनो बेखौ जानो नाङा थुथिंगोन बोरैबा हाथाय थाइनैल'आ बोरैबा हाथाया थुखायोबा मा जानो नायलाय आयो नै थुखाना लाबाय नै बोखारदो हाथायखौ थुखाना लाबाय बिमाया मा फैदों दा नै बिमानो बाम होलायबाय आं आखाइ साबायना बामनोनो हाला आंहा बामनो हाला आङो गावहा थाबायनो दावराव जागासिनो दङ सिन जालायबाय नै सेन्देलाबो थाबायजाया नालाय आखायावसो लानांगौमोन होननानै ना फैदो बबेबा थांलांबाय बबेबा खारलांखो नोङो फैदो
ini. Pindah. जायगाफोरखौ एकदम साफा खालामजोब्बाय आरो ना बिराद गुरै खालामबाय नावलाय नै न' सिङाव हाबसोनानै थाबाय थाग्राफ्रा दिनै बेरायनो मोना आराम मोनलायदों नै सालाफ्रा बिल्डिंआनो बिराद मानसिफोर दं नै फट' जासिगोन berat jauh-jauhnya senari kembali orang itu dari pida di tengah nih oh kenapa itu benar ya di warungnya wow Belum itu gede deh. Ini दै बारजुमग्रा माबिफोरखौ गासिबो बारजुम होजोबदों आरो दामानि गासिखौबो माबाजोबदों जोंना नै टावार एन्टेनाया मोननैबो टावार नांगासिनो दं खेबथामसो बख'ना लाखांबाय बेखौनो थाम्फैया नै खर'आव थाम्फैया नै आयै नै खर'आव बोरै थाम्फै अरलायलायखो बेना मोनफ्रुलायबाय आइयाव नै खर'आवनो थाम्फै अरगासिनोमोन खर'आव थाम्फै अरनानै थागौलायखो होसोगासिनो नै थाम्फैयाबो बबे मा नुहुरखो सैमा नुहुरलायबाय थ' ओरै थांबानो जायो ओरै थांनानै ओरै ओंखारलांसै सौहैखानोसै गासिबो दै बारजुमग्राखौ बारजुम होजोबदों आरो हनै साइडफ्रावबो नै बिराद साफा खालामजोब्बाय दै लोंनो थाखाय सिगाङाव बिदि गिलासफोर दोनामोन आरो ओमफ्राय फोसाबामोन बेफोरखौ दा फोसाबजोब्बाय नै साफानो बिराद बरिया खालामबाय आरो फैदो थालिर बिफांखौलाय मा खालामनो थालिर बिफां दं आरो एकदम थालिर बिफां जोंनिथिंजायनि बायदि नङा बिदिनो उन्दुनो ओंखारबाय नै जोंना आमाइखिया उन्दुनो ओंखारबाय मबाइलाबो चार्ज गैला लोगोफोर दसेनि उनाव सुइच अफ थांथारनोसै पावार बेंक दङमोन लाबोफानो बावबाय गैला नै देखायजोबनो हानाय नंला आरो ना गासिखौबो ओरैजों थांनो मोनबावनांगौमोन हनै थ' गिदिंफिननोसै बिनिफ्रायनो थांनोसै ओरैनो मोजांनि दैफोरखौ बिदि बेलासि टाइमाव ओंखारहोजोबो आरो ना सानसु टाइमाव फैयोब्ला 12टा 1टा टाइमाव फैयोब्ला नैबिदि दैखौ बारजुम होआनो दैजोंसो गेलेलायथारदोंमोन सिजाबासो खुसि मोनथारदोंमोन नै दैयाबो नै साफाल'खा नालाय नायनांगौ जोंबो लानो हायोना दैजोंनो माने दै सुबोनानै दैया दै सुबोनानै दङ दा थांनोसै लोगोफोर सफैनोसै गोजा सामारो ओइलाबो थांदोंमोन आङो जोंनाव सिगां थांनायखौ गोमो जादों बिबारफ्राबो गैला मालाय बेयाव मा दंमोनथाय बेखौ दानफायनानै दंफां मुराल' खालामना दोनबाय नै माबा फुल बिफां होननांगौ ना लाइ बिफां होननांगौ बेखौ दा बेखौसो गायना दोनबाय आरो ना नै थांनोसै बिदिब्ला
नै इदि फुलखौनो खाना लाङो लांदां बे खाना दोनहैबाय हा होआ मा होआ दै होआ बेखौ दोनहैनानै रज'बाय बिबार बारबाय आरो दिनै फांसे लाबावबाय आरो फैयै फैयै दा न'आव थांनोसै आरो ना मबाइलाबो चार्ज गैला लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जोंनि फिसा ब्लग भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो ओमफ्राय लाइक खालामनो दाबाव आरो ना दे बाय बाय सेन्देल लिंसै नै बाय बाय थांनोसै न'आव बाय बाय